गोजोन फुंबिलि दिनै 1 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोना दासिमबो SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रामबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। आसाम सोरखारनि साख्रि मावनायफोरजों लोगोसे पेन्सनारफोरनि थाखायबो गोजोनथाव खौरां। रंजालि बैसागु जानायनि सिगां रायजोनि सोरखारि साख्रि मावख'गिरि आरो पेन्सनारफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फोसावदों आसाम सोरखारा। DA खौ बांहोनो थाखाय फोसावबाय आसाम सोरखारा। सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों दि आसाम सोरखारनि IS अफिसारनिफ्राय लानानै 4th ग्रेडआव साख्रि मावनायसिम लोगोसे पेन्सनार आरो फेमिलि पेन्सनार बिथांमोननि गासैनिखौबो DA खौ 38 जौखोन्दोनिफ्राय 42 जौखोन्दो बारायनानै होबाय। अदेबानि 4 जौखोन्दो DA खौ बांहोबाय। 4 जौखोन्दो DA बांहोनायखौ फोसावनायखौ मैया अदेबानि 31 मार्चआव खालामदोंब्लाबो थांनाय 1 जानुवारिनिफ्रायनो DA खौ बांहोनाय जागोन आरो 3 दाननि एरियारखौबो बे बैसागु दाननि सिगांनो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा। थांनाय 3 दाननि एरियारखौ दान बान्था आरो पेन्सनजों लोगोसे फैगौ 10 एप्रिलावनो होनाय जागोन होननानैबो फोसावदों बिथाङा। बिफानि आखायाव जिउ खोमानो गोनां जादों 4 दाननि उन्दै गथ'साया। जाय गोरलै गथ'साया बुहुमाव फैनानै मिनिनो सोलोंदोंमोनल'। बे समावनो बिफानि लावथि बुनायजों जिउ खोमानो गोनां जादों सासे 4 दाननि उन्दै गथ'साया। बे बिखा खामथाव जाथाया आसामनि मानकाचारनि सातसिंगिमारियाव जादों। दुथां बिफानि मुङा बासिर शेख। ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला नखरनि दावराव दावसिनि थाखायनो उन्दै गथ'सानि जिउ खहा जादों। बिमाया फिसाखौ बामबाय थानाय समावनो गथ'सानि बिफाया लावथिजों बिसिखौ बुदोंमोन। बेयावनो लावथिया उन्दै गथ'सानाव नांदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। जाथाय जानायनि उनाव दायनिगिरि बासिर शेखआ दा खारखुमानानै दङ आरो पुलिसा नायबिजिरनायनि हाबाखौ मावगासिनो दं होननानैबो मिथिहोदों। धेमाजि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि खौ दाफुंबाय। गुबुन गुबुन जिल्लायाव इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि आफादखौ दाफुंनायनि उनाव धेमाजि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि खौ दाफुंबाय। बेनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिदों दि एनडिएफबिनि 4 दैदेनगिरिफ्रा गोरोबथा खालामखांनायनि उनाव जेरैबायदि खाबु मोननो नांगौमोन रायजो राजानि जेंनाया सुस्रांजानो नांगौमोन आरो रायजो राजानो गोजोननाय होनो नांगौमोन नाथाय दिनैनि दिनाव बेफोरखौ मावनो हायाखै। बेखौ गावजों गाव बुजिलायदों होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो जायनाखि एनडिएफबिनि 4 सागानगिरिफ्रा गोरोबथाखौ खालामदोंमोन नाथाय गोरोबथा खालामखांनायनि उनाव सागानगिरिफ्रा दिनैसिमबो जयैनो जिरायनानै जेंनानि सायाव सावरायलायाखै। गोरोबथा जानायनि उनावबो जोबथेसालियाव गोबां खस्थ' दं आरो जोबथेसालियाव थानांनायनि नखरनिफ्रा जानो लोंनो गैया। नखरा खस्थ' मोनबाय। फिसाफोरनि फरायनायनि राहा गैया। बेनिखायनो बेखौ बुजिलायनानै एनडिएफबिफोरनि जेंनाखौ लानानै जाहाथे सागानगिरिफोरा जयैनो जिरायनानै मिरु सोरखार आरो रायजो सोरखारजों सावरायलायो बेनि थाखायबो खावलायहरो इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिनिफ्राय। नङाबा फैबाय थानाय समाव सोर एनडिएफबिनि दैदेनगिरि बेखौ रावबो सिनायनाय नङा होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो एनडिएफबिनि एक्स ग्रेसिया आरो मोननाय मोनिनि जेंनाखौ लानानै एनडिएफबिनि गबिन्द बसुमतारी, बिआर फेरेंगा बिथांमोनजों लोगोसे मिरु एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथांमोननो बिबान होनाय जादोंमोन। नाथाय बे 3 बोसोराव जेरैबायदि गोख्रैथिजों खामानिया जानांगौमोन बेबायदि जायाखै। 3 बोसोरनि गेजेरावनो एनडिएफबिनि गासैबो जेंनाया सुस्रांजागोनखौ भारत सोरखारजों सावरायलायनायाव मिथिनो मोन्दोंमोन नाथाय एनडिएफबिनि जेंनाया सुस्रांजायाखै। 70-80 जौखोन्दो जेंनायानो दासिमबो सुस्रांजायाखै होननानै फोरमायथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिनिफ्राय। बिटिआरजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायाव आरो कलेज इउनिभारसिटिफोराव मैयानि सानाव 67थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिदों। आसाम सोरखाराबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै गिबि खेबनि थाखाय फालिदों जायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। लोगोसे बिथाङा फोरमायथिदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे इनकाम टेक्स इन्सपेक्टरमोन नाथाय बै समाव ट्राइबेलफोरा हारि हिसाबै जोबस्रांलांनो हमदोंमोन। बे समाव बिथाङा साख्रिखौ एंगारनानै एबसुनि आफादगिरि जादोंमोन आरो आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि आलादा बड'लेण्डनि थाखाय खोथा बुंग्रा जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरि दं नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआल' जाय हारिनि गासैबो रायजो राजानि गेजेराव जांख्रिखांनाय लाबोनानै सोमावसारहोनो हादोंमोन आरो
बड'लेण्ड सोमावसारनायनि उनाव गुबुन ट्राइबेलफोराबो सोमावसारदोंमोन जायनि थाखाय आन्दलननि गेजेरजों बर'फ्रा बिटिसि मोननायनि अनगायैबो राभा टिवा सनवालफोराबो गावखुंथाय आफाद मोननो हादोंमोन आरो बिथांमोननि बे मोनफुंनायावबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिहोमा दं। बेनिखायनो बर'फोराल' नङा गासै भारतआवनो गोग्लैसोनाय हारिफोरा गावसोरनि मोनथायनि थाखाय नांनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ आदर्श हिसाबै मान होयो होननानै बुंथियो उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। रायखांनो गोनांदि आसामनि दाब दाब जायगायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जोनोम सान फालिनायनि अनगायैबो दिल्ली इउनिट एबसुआबो फरायसा सानखौ फालिदों। दरखायाव थानाय बड'लेण्ड भवनाव फालिदों, जेराव दिल्ली बड' एस'सियेसन, दिल्लीयाव थानाय बर' बाथौ गौथुमनि सोद्रोमाफोर जयैनो फालिदों। नोंथाङाबो थाम्फै होखारनो थाखाय थाम्फैनि मुलि सावो नामा? जुदि सावो अब्ला सांग्रां जानाया गाहाम। थाम्फै होखारनायनि मुलि मर्टिन सावनायजों नखरसेनिनो 7नि जिउ खहा जादों। बे जाथाया दिल्लीनि शास्त्री पार्क ओनसोलाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला बिल्डिंनि गाहायनि थालायाव थाम्फै होखारनो थाखाय सासे आइजोआ मर्टिन सावदोंमोन। नाथाय हरनि समाव जेब्ला बयबो उन्दुलांबायमोन बे समाव मर्टिना थसकआव गोग्लैदों, जायजों थसकआव अर जोंब्लावनानै उखुन्दै खुदों। थाम्फैनि मुलि मर्टिना थसकआव गोग्लैदेरनायजों थसक खामनानै कार्बन मन'क्साइड गेस सोमजिनायनि उनावनो न'आव थानाय सुबुंफोरा थद गैयै जादों, जायनि थाखाय थसक खामनानै ओंखारनाय उखुन्दै आरो अर खामनायजों नखरनि 7नि जिउ खहा जादों आरो 2आ गोब्राब जोखोम जादों। 7नि मादाव 4 हौवाफोर, सासे आइजो आरो सासे 1.5 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सा आरो जोखोम जानाय 2नि मादाव सासे 15 बोसोर बैसोनि हिन्जावसा आरो सासे 30निफ्राय 35 बोसोर बैसोनि हौवा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला उखुन्दैनि थाखाय हां लानो हायै जानाय आरो अर खामनायजों जिउ गोमानाय सुबुंफोरा गिबियाव हां लाबाय थादोंमोन, नाथाय देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों। खाथि खालानि सुबुंफोरा न'आव अर नांनायनि सन्देह खालामनायनि उनावसो पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैनानै दरजा बोखावनानै सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों होननानै मिथिहोदों। गारि मटर गोनांफोरनि थाखाय गाज्रि खौरां। मुवा बेसादनि बेसेन बांनायजों लोगोसे मोब्लिब बिल आरो मुलिनि बेसेन बांनायनि उनाव दा टल गेटनि टेक्सआ बांदों। टल गेटआव टेक्सखौ बांहोबाय नेशनेल हाइवे अथ'रिटि अफ इन्डियाया। 1 एप्रिलनिफ्राय अदेबानि दिनैनिफ्रायनो रायजोनि मोन 7 टल गेटफोराव टेक्सआ बांगोन। 10% 15% बांहोनो गनायथि होदों नेशनेल हाइवे अथ'रिटि अफ इन्डियाया। मोन 7 टल गेटनि मादाव नाजिराघाटनि सनापुर टल गेटआव कार, भेन, जिप आरो फिसा गारि मटरफोरा थांगासेयाव 125 रां होनो गोनां जायोमोन, दा दिनैनिफ्राय 135 रां होनो नांसिगोन। बेनि अनगायैबो मुवा बेसाद रोगाग्रा फिसा गारि, मिनि बास बायदिफ्रा सिगाङाव 205 रां होनो गोनां जायोमोन, दिनैनिफ्राय 215 रां होनो नांसिगोन। आरो 2XL ट्राक आरो बासफोरा थांगासेयाव 445नि सोलायै 455 रां होनो नांसिगोन। सनापुर टल गेटनि अनगायैबो नगावनि दब'का टल गेट, 37 नं राजा लामायाव थानाय राहा टल गेट, बायहाटा रडनि मदनपुर टल गेटफोराव टल गेटनि टेक्सआ दिनैनिफ्राय बांसिगोन। मुवा बेसादनि बेसेना बांनायजों लोगोसे मोब्लिब बिल आरो मुलिनि बेसेना बांनायनि उनाव टल गेटनि टेक्स बांनायखौ लानानै खुद्रिदों सरासनस्रा रायजो राजाफ्रा। गरिब थाखोनि आरो गेजेर थाखोनि सुबुंफोरनि थांनानै थानाया गोब्राब जाबोदों होननानै फोरमायथिदों, लोगोसे बुंथिदों दि थांनाय 2022नि 1 एप्रिलावसो 15% बांदोंमोन, फिन बे खेबाव 10निफ्राय 15%सिम टेक्सआ बांदों। लोगोसे टल गेटफोराव गोबां टेक्स लानायनि थाखायनो हाथाय बाजारफोराव मुवा बेसादनि बेसेना बांदों होननानै सोरखारनिसिम खुद्रियो रायजो राजाफ्रा। मुवा बेसादनि बेसेन बांनायजों लोगोसे मोब्लिब बिल बांनाय आरो मुलिनि बेसेन बांनायखौ लानानै रायजो राजानि अनगायैबो बेरेखा दोलोआबो सोरखारनि हेंथायै खुद्रिदों। जानाय आदाराव बिस मोनजानानै सासे फरायसानि जिउ खहा। आसामनि कार्बि आंलं जिल्लानि हावराघाटआव 12 सुबुंफोरा जानाय आदाराव बिस मोनजादों। हावराघाट शंकरदेव विद्या निकेतन फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै गासै 12आ चावमिन जानानै बेरामाव गोग्लैदों। 12नि मादाव 7आ फरायसाफोरमोन। रिपर्टनि बायदिब्ला फरायसालियाव बिथांमोनहा मोनसे प्रजेक्टनि खामानि मावदोंमोन। बेयावनो सानजौफु समाव हावराघाट बाजाराव थानाय राजु हटेलनिफ्राय चावमिन लाबोनानै जाफैदोंमोन। चावमिन जाखांनायनि उनावनो सासेनि उनाव सासेया लोमजानाय जादोंमोन। बेनि उनाव बिथांमोनखौ खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय 12नि मादाव 3आ गोब्राबथार जानायलाय नगावनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। जेराव फाहामथाय लाफुबाय थानाय समावनो तन्मय बरा रंपिनि जिउ गोमादोंमोन। बिथाङा सासे फरायसामोन। बिथांजों लोगोसे फोरोंगिरि दीप्ति बरग'हाय आरो 4th ग्रेडनि मावथि बिशम्बर हाफिलसा बिथांमोनहा गोब्राब लोमजादोंमोन।
जाथाय जानायनि उनाव राजु हटेलनिफ्राय चावमिननि सेम्पोलजों लोगोसे हटेलनि माखासे मुवा बेसादफोरखौबो टेस्ट खालामनो थाखाय सेम्पोल लादों हावराघाट पुलिसा। फिन रां जाख्ल'नायनि दायाव लाट मण्डल हमजादों। जेब्लानिफ्राय रायजोआव रां जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों राहा लानानै रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरखौ हमदों अब्लानिफ्राय दासिम रां जाख्ल'नायनि दायाव बांसिन लाट मण्डलफोरा हमजानो गोनां जादों। फिन रां जाख्ल'नायनि दायाव सासे लाट मण्डला हमजादों। कामरुपनि कमलपुर रेभिनिउ सार्कल अफिसाव मावनाय लाट मण्डल गीताञ्जलि डेका दासआ रां लाबाय थानाय समावनो हमजादों। हा फाननायनि थाखाय गनायथि होनो 5,000 रां लादोंमोन लाट मण्डल गीताञ्जलि डेका दासआ। बेयावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमजों हमजानो गोनां जादों। खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।